हेल' लोगोफोर दिनै मोनसे टपिकनि सायाव रायलायगोन बे टपिकआनो जाहैबाय माने इउजि ब्रह्म लेखा गोरोंनि सायाव रायलायगोन नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप फुल नायबानो जाबाय। दिनै जोंनि उरखावगोरा ब्रह्मआ इउपिपिएल पार्टिनि सासे गोख्रों नेता दैदेनगिरि बुद्धिजिबि मेलेम बरहा इउजि ब्रह्म बिथाङा दिनै आसाम एसेम्ब्लियाव केबिनेट मिनिस्टार जालायलायनानै जोंनि नैबे बैसागुनि दा जायफोर माखासे जोंनि बिटिसिआव थानाय बैसागु खुंफुं आफादनि जि कमिटिफोर दं बिथांमोना दिनै सरकारनिफ्राय होनाय अनसुंथाइ 1.5 लाख जि सरकारा अनसुंथाइ एबा अनुदान होदों माने रंजालि बैसागु फोरबोखौ खुंफुंनो थाखाय जुदि उरखावगोरा ब्रह्मआ आसामनि केबिनेट मिनिस्टार जालायलायनानै आसाम एसेम्ब्लियाव थांदोंना थाङाखै गमामायै दिनैनि दिनाव ना जुदि बिथाङा थांदोंब्ला दिनै बर'नि जायफोर माने बैसागु खुंफुं आफाद एबा खुंग्रा कमिटिफोर दं दिनै जोंनि बर'नि जि खुंफुं आफादफोर दं दिनै मानो मोननो हायाखै हवाय इउजि ब्रह्म दिनै जोंनि बर'नि जि बैसागु फोरबो फालिथाय एबा रंजाथाय फोरबो फालिनो थाखाय सरकारा अनसुंथाइ होनायखौ दिनै जोंनि बर'नि माखासे कमिटिफ्रा एबा रंजालि बैसागु खुंफुं आफादफ्रा दिनै मानो मोननो हायाखै इउजि ब्रह्म मानो नों बायदि दिनै लेखा गोरों थालायलायनानै मानोथो मोननो हायाखै ना नोंथाङा आसाम एसेम्ब्लियाव थाङाखैमोन नामा बिनि थाखायनो नोंथाङा बुङाखै जुदि गमामायैनो नोंथाङा जुदि आसाम एसेम्ब्लियाव थांमारदोंमोनब्ला दिनै नैबे रंजालि बैसागुनि जि माने सरकारा अनसुंथाइ होनाय बिनि सायाव दिनै बर'फोरनो एबा बर'नि जिसिबां अल बिटिसिआव थानाय कमिटिफोर दं एबा आफादफोर दं बयबो मोनजोबनांगौ होननानै नोंथाङा मानो आसाम एसेम्ब्लियाव मानो अप्रेसिभ जायाखै इउजि ब्रह्म नोंथाङा गोदो बुङोमोन प्रमद बर'आबो बुङोमोन इउजि ब्रह्मआबो बुङोमोन जोंनि बर'नि लिडारफ्रा एबा माखासे एमपिफ्रा दिनै पार्लामेन्टआव एबा आसाम एसेम्ब्लियाव जोंनि बर' हारिनि जौगानाय आरो थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय दिनै बिथांमोना बुंनो जेबो टाइम गैया होननानै बुंदोंमोन। दिनै नोंथाङा सासे आसामनि केबिनेट मिनिस्टार जालायलायनानै एबा प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकार आरो प्रमद बर' रायजो राजानि उन्नयननि जौगानायनि खामानि मावगोन होननानै आसामनि सासे नोङो केबिनेट मिनिस्टार जालायलायनानै बर'नि दिनै कालचार एबा फेस्टिभेल बैसागु खुंफुं आफादनि जायफोर कमिटिफोर दं दिनै नों बायदि मेलेम बरा थानायाव दिनै मानो मोनाखै इउजि ब्रह्म साननो गोनां बाथ्राया बे दिनै जोंनि बिटिसिआव थानाय जि खुंफुं आफादफोर दिनै सरकारनिफ्राय जि मोननांगौ मोनथाय एबा अनसुंथाइ 1.5 लाख थाखाखौ दिनै मानो मोननो हायाखै इउजि ब्रह्म मानो दिनै नोंथाङा मानो आसाम सरकारनि एगेन्स्टै मानो जेबो खोथा बुंनो हायाखै गोदोबा गिदिर गिदिर खोथा बुंदोंमोन पावाराव फैयै टाइमाव इउजि ब्रह्मआ बुंदोंमोन प्रमद बर'आ बुंदोंमोन बिथांमोना गावसिनि उदैखौल' नायो बिपिएफनि नेताफोर दैदेनगिरि लिडारफ्रा दिनै दिल्लीयाव खुंहैनो हादों जोंनि नैबे बिटिसिआव दिनै जायफोर खुंफुं आफादफ्रा मोननो हायाखै नै बेफोरबायदि फेसिलिटिखौ दिनै इउपिपिएल सरकारा जोंनि बिटिसिआव थानाय जेसेबां खुंफुं आफादफोर दं डिस्ट्रिबिउसन खालामनानै होनांगौ राननानै होनांगौ जोंनि बिटिसिआव जेसेबां रंजालि बैसागु खुंग्रा एबा खुंफुं आफाद दं बिथांमोना बिटिसिनि जायफोर माने खुंफुं आफाद दं बिथांमोनाबो मोनजोबनांगौ सरकारनि जि अनसुंथाइ होनाय बे अनसुंथाइखौ मोनजोबनांगौ होननानै उरखावगोरा आरो प्रमद बर' केबिनेट मिनिस्टार जालायलायनानै नोंथांमोना दिनै बर'नि जोंनि बिटिसिआव थानाय खुंफुं आफादफोरनि सायाव मोनजोबनांगौ होननानै मानो अप्रेसिभ जानो हायाखै मानो जेबो खोथा बुंनो हायाखै नोंसोरो एसेम्ब्लियाव मानो बुंनो हायाखै नोंसोरो इसिबां गिदिर गिदिर खोथा बुङो सरकाराव फैयैयाव नोंसोरो दा गिदिर गिदिर खोथा बुंदोंमोन दिनै पावाराव फैनानै मा नाफामनि मोनसेबो अप्रेसिभ खालामनो हाया मोनसेबो खोथा बुंनो हाया आसाम सरकारनि हेंथायै एबा जेबो बुंनो हाया मा बिलाय दिस इज व्हाट मा बुस्थु बिलाय इउजि ब्रह्म प्रमद बर' मा बिलाय दिनैनि दिनावबो बिटिआर रेकर्ड जालायलायनानै जोंनि बर' हारि एबा जोंनि जेसेबां बिटिसिआव थानाय रायजो राजाफोर एबा बर'फोर दं नट अनलि बिटिसि आउट अफ बिटिसिआव थानाय एबा रायजो जानाय बर' फिसाफोरखौ दिनैसिमबो आसामनि मानसिफ्रा मुगैयो ना मावा गेसाव खारनाय बायदि नाफाम गेसाव मोनामनाय बायदि जोंखौ मुगैयो दिनैनि दिनाव दिनै जोंनि बर' हारिनि फेस्टिभेल खुंफुं आफाद खुंग्राफोरखौ दिनै बन्द खालामनायसो दोननाय जादों जोंनि बैसागुखौ दा खुंथों होननानै बुंनाय जादों। दिस इज कल्ड एक्सप्लयटेशन प्रमद बर' एन्ड इउजि ब्रह्म
अबाव थैनानै थादों जायफोर बिथांमोना रंजालि आफादखौ खुङो एबा रंजालि फोरबो खुंग्रा आफादफोर दं बिथांमोना दिनै सरखारनि अनसुंथाइ मोनियाव दिनै बिथांमोना नैबे जोंनि रंजालि बैसागुखौ एबा बैसागु फालिथायखौ खुंनो हानायनि गोहो गैला एबा क्षमता गैला आरो दिनै लामा सामायाव बिदिनो थाइसे थाइनै 10 थाखा 20 थाखा खांनो हायोमोन दिनै नै बेफोरबायदियाबो चान्स गैला दिनै आसाम सरकारा दिनै जोंनि बर' हारिनि जि माने फालिथाय फोरबो एबा रंजाथाय फोरबो नैखौ जोंनि बर' हारिनि रंजानाय उत्सबखौ दिनै सानफा एफा डे बाय डे फोजोबस्रांनायनि लामायाव लायो जायनि जाहोनाव नै बेबायदि स्ट्रेटेजिखौ खालामनानै दिनै होदों जायनि जाहोनाव जोंनि रंजालि बैसागु खुंफुं आफाद एबा कमिटिफ्रा मोननो हायाखै नै बेबायदि अनसुंथाइखौ दम दङब्ला बयनोबो होजोबनांगौ बिटिसिआव थानाय जेसेबां माने बैसागु खुंफुं आफाद एबा फांसन खालामग्रा कमिटिफोर दं बयबो मोनजोबनांगौ होननानै बुं अब्लाबा जोंनि रायजो राजा गोजोनगोन जुदि नोंथांमोना बुंनो हाया अब्ला नोंथांमोना रावबो गोजोननाय नङा नोंथांमोननि सायाव दिनै रायजो राजानि उन्नयननि खामानि मावग्रा दिनै मोनफानि उनाव मोनफा सानफानि उनाव सानफा दिनै थगाय जागासिनो दङ बुजिबाय साननो गोनां बाथ्रा इउजि ब्रह्म प्रमद बर' गोदोनि नोंथांमोननि गोदै खोथा बुंनाय कमिटमेन्ट होनाय एसुरेन्स होनाय दिनै मा जाखो बर' आरो इउजि ब्रह्म दिनै जोंनि बर'फ्रा एबा जोंनि बिटिसिआव थानाय रायजो राजाफ्रा दिनै दुखु मोनदों बर' हारिखौ बेबायदि खालामनाय बेबायदि दिनाय खालामनाय दिनै जोंहा बिटिआर रेकर्ड जाबायलायनो दिनैनि दिनावबो मानो जोंफोरखौ बेफोरबायदि माने सैया एरा खालामबाय थायो आसाम सरकारा दिनै जोंनि बिटिसिनि रायजो राजाफ्रा बेबायदि खालामनाय एबा बैसागु खुंनायाव दिनै माखासे गावसिनि कमिटिफोरखौ होदों बांसिन जोंनि बर'फोरनिखौ होआखै नै बेफोरबायदि जानायनि थाखाय दिनै रायजो राजाफ्रा दुखु मोनदों प्रमद बर' आरो इउजि ब्रह्म दिनै रायजो राजाफ्रा गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों सानफानि उनाव सानफा जोंनि बर' हारिखौ बेफोरबायदि एरा माने सैया खालामनाय माने दिनाय खालामनाय बर' हारिनि सायाव इनाय अनागारि खालामनो नागिरनाय एबा सैया खालामनायखौ दिनैनि दिनावबो जों नुनो मोनदों आफ्टार पिस रेकर्ड जालायलायनायाबो जोंनि बर' हारिखौ मानो दिनाय खालामदों दिनै साननो गोनां बाथ्राया बेसो नोंसोरबायदि गिदिर नेताफोर थानानै दिनै मानो जेबो खोथा बुंनो हाया नोंथांमोना बिथांमोननि गुन्दै सोलाग्राखाय जेबो खोथा बुंनो हाया नामा दिनैनि दिनाव लाजिनांगौ बाथ्राया बेसो नोंसोरबायदि नेता गिदिर थानानै जेबो खोथा बुङिया जोंनि बर' हारिनि थाखाय लाजिथाव एबा दुखुनांथाव आरो बिनिफ्राय गिदिरसिन लाजिथाव एबा दुखुनांथावसिन खोथा गैला इउजि ब्रह्म आरो प्रमद बर' नोंथांमोननि जि गिदिर भाषण होनाय दिनै सिमांल' जानानै थासिगोन।